फुंनि 4:30 जाबायमोन ओमफ्राय जोङो बाजैमोननि न'निफ्राय ओंखारबोबाय मैयानो थाफैदों जोङो गुवाहाटियावहाय ओमफ्राय बे समावहाय रायलायनोबो गोसो गैया जादोंमोन आरोना फुङावनो सिखारदोंमोन नालाय दायो नै जोङो एयारपर्टथिंजाय थांगासिनो सफैबायानो नै नङा ओरैजाय ला ओरैजाय माबानानै आखायाव लाजाया ओरै ला नङाबा ओइ गिदिर मोनसेयाव दोन दाउ गोजा खुलुमबाय आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ नै दा जोङो एयारपर्ट सफैबाय 3टायावनो सिखारदों ओमफ्राय दायो 5:30 जाबाय खोमा नै हरनोसै बेखौ मालखौ हरा स्केनिंआ लागेज स्क्रिनिं खालामबाय हो गया ना लागेज स्क्रिनिं जाखांबाय दायो जोङो नै हरनोसै आरोना लागेजखौ जोंना जाखांबाय गासिबो खामानिया चेक इन जाजोब्बाय लागेजबो हरबाय ओमफ्राय दायो जोङो गेट खाथियाव जिरायनानै दङ आरोना जोंना गेट नम्बर 2 ओमफ्राय बे जायगाना आइनि आरो जोंनि बेबि सानैनि फार्स्ट फ्लाइट गिदिं नामा जायाखै नार्भास जायाखै जेबो सानाखै जोंना फ्लाइटआ 8:30 दङ दा 6टायानो जायाखै आरोना जों दा जिरायबाय थानोसै रेस्ट लानोसै एसे जानो हाया दे एयारपर्टआव बेसेबांबा बेसेनफोरानो बुरजाथार मोनसेयावनो नायाखै नोंना गोथाव लाहैना गुदुंथ' गोबां बेसेननि दिनै गिबि खेब ना एखे बायदिसो मोनलां नर्मेलजोंनो राजा जों सानैनि फार्स्ट फ्लाइट ने डमेस्टिक इन्टारनेसनेल माला इन्टारनेसनेल लांगोन डमेस्टिकनि उनावसो इन्टारनेसनेल जायो डमेस्टिकखौ बेरायजोबनोसै नामा जोङो गावनि पार्सनेल खामानियाव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय देखायलांगोन बेरायनाय जायोबा नोंथांमोननोबो चेन्नाइखौहाय आं खिन्थियाखैमोन नामाथाय चेन्नाइआव थांनो होननानै ना जोङो चेन्नाइआव थांगासिनो दङ आरोना दिनैहाय 8:30आवहाय फ्लाइट जिरायगासिनो दङ जों दायो ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम बेसेबा बेसेन गोसानि कफि लोंबाय खिन्थु आङो सानोखि आं बानायनाय साहायानो साबसिन गोथाव ना आइ नों मा होनो आं बानायनाय साहायासो गोथावसिन ने बानायनाय साहाया गोथावसिन कफिनिख्रुइ बिसिनाव हाइजें मोना ना हाइजें होआ ना हाइजें थावा जोंनासो मोजां एक्सपिरियेन्स लाबाय आरोना नेक्स्ट टाइम लोंला होननानै न'नि बायदि लोंगौमोन न'नियानो साबसिन जाखायो दा बेनोथ' जिरायनायखाय गरम मोनदों सिङावहाय जाहाय
Flowers flight. बेयाव हा गाइखेरखौ दिहुननानै दोनखानो नामा गाखोबाय बोथोरा एसे गाज्रिनि थाखाय भिउआ बांद्राय मोजां फैयाखै आरोना खिरखिनिफ्राय नायहरब्लाबो ओमफ्राय खिरखि खाथियाव जिरायनोबो मोनखायासै बे खनसेयावहाय ओमफ्राय बे भिडिअखौ आङो खिरखि सिङाव जिरायनाय आंकोलखौ लानो थिनदोंमोन आरोना बिथाङा जेरैबायदि खेबनानै होदों बिदिनो होबाय आङो थेंक इउ आंकोल नोंथाङा भिडिअखौ नुनाय नंखाया मानो होनबा नोंथाङा शिलंनिसो नालाय आरो आंनि लेंगुवेजखौबो बुजिखानाय नङा मुंखौबो मिन्थिया नालाय but thank you uncle for this video ओमफ्राय नै जोङो सफैबाय चेन्नाइ एयारपर्टआवहाय बिराद गिदिरथार एयारपर्टआ Hay nunggu ah? Ay, unna, unna. Aku ikut naik ke temen. Baklai dia. Ada gongse, bukan? छोड़ दो भाई साहब मालूम है ना आपको ये मंथ नेक्स्ट मंथ कूलिंग सर डिसेंबर है ना ओमफ्राय जोङो नै गारि लाबाय अनलाइन खालामासै जोङो उबारावहाय अफलाइनखौनो लाबाय आरोना ओमफ्राय आंकोला बिराद मोजांथारमोन आरोना जि मोजां मोजां खोथा रायलायलांदों खिन्थालांदों ओमफ्राय आंनो बै बिबारखौबो होबाय ओमफ्राय जोंनो इसोरनि फोथाबो फुननानै होबाय आरोना फुननानै होआखै माने जों फुननानै लाबाय आरोना बिथाङा होदोंमोन जोंनो आरो जोङो बिथांजोंनो माने हटेलसिम थांबाय आरो नै बोथोरा बिराद मोजां आरोना गरम नङा चेन्नाइआवथ' गरमब्ला फैनो हायाना खिन्थु दा बोथोरा मोजां आरोना थ' हैप्पी शॉपिंग मरीना बीच है सबका देखने का ओनली बीच है ना ऑटो में देखो ऑटो में बीच है ना टाइम पास करना बीच में छोड़ देगा रिटर्न आने टाइम ऑटो में आएगा नो वेटिंग
6 घंटे में ना सबका साइड सीन कर लेगा, वेटिंग कर लेगा। ऑटो है ना छोड़ देगा, रिटर्न आने टाइम ऑटो में आएगा। सफैबाय जोङो दा हटेलाव एन्ट्रि खालामबाय ओमफ्राय दा राजाया आइडिफोरखौ देखायगासिनो ओमफ्राय जाबानो जोङो थांनोसै आरोना ओमफ्राय बिराद उखैबायबो जानोसै। जों रुमाव सफैबाय बिदिनो रुमाव सफैबाय ओमफ्राय रुमा बांद्राय गिदिर नङा बाट जोंनि थाखाय साफिसियेन्ट आरोना। हो दङ आं लाबोदों र' देखायनो आङो। जोंनि रुमखौ आं देखायनोसै। मोननै बिसना दङ, मोनसे एसे गिदिर ओमफ्राय मोनसेया सिंगल बेड आरोना। र' देखायनो आं। ओरैजाय नै साहा लोंनो थाखाय होनाय दङ, कफि दङ ओमफ्राय साहानिबो दङ ओमफ्राय बे जाहैबाय सुगार ओमफ्राय बेयो मा आमुल डेयरी क्रिमार ओमफ्राय काप नै ओमफ्राय नै बेबो दङ। बेनि उनावहाय बेथ' जोङो ओजों फ्लाइटआव मोननाय दै बथल गंथाममोन ओमफ्राय बे जाबाय ड्रयार दोननो हागोन जि जोम ओमफ्राय गंसे चेयार दङ। बेनि उनावहाय नै एसि दङ, टिभि दङ ओमफ्राय बेनो बिसनाया नैबे ओमफ्राय ओरैजाय नै जिरायग्रा दङ ओमफ्राय नै बेहाय दङ गाव गुदुं खालामनानै जानो हागोन आरोना। स' बेनो ओमफ्राय जों बिराद उखैबाय, फुंनिफ्रायनो जेबो जायाखै नालाय फ्लाइटआव साहा लोंनायानो, ओंखायनो जों जमेट'निफ्राय भेज खाना अर्डार होबाय आरोना। जानोसै दायो, जाग्रोना लानोसै दे। भेज खाना नै जेबो गैया, दालि माबा माबि दङ आरोना। बेंगलि हटेलनिफ्राय अर्डार होदों जोङो, थ' जाग्रोना लानोसै। दायो जोङो रेस्ट खालामगासिनो दङ, बेबि सानैयाबो रेस्ट खालामगासिनो दङ आरोना। ओमफ्राय आं नोंथांमोननि सिगाङावहाय जोंनि बेबि सानैनि आरो आइनि फार्स्ट फ्लाइट एक्सपिरियेन्सखौ फोरमायनो सानदों। आइनाथ' एक्सपिरियेन्सा मोजाङैनो थांबाय, मोजांखौनो मोनदों होनदों आइया। खर' गिदिंनायबो मोनाखैनो, खोमायाबो बांद्राय थाल मारियाखै आरोना, जोंनाबो बांद्राय थाल मारियाखै। ओमफ्राय दिनै बोथोरा एसे गाज्रिमोन, फ्लाइटआ मावदों आरोना। ओमफ्राय बेबि सानैनि एक्सपिरियेन्सा जाहैबाय ओरैबायदि, बेबि सानैयाबो दलरखौनो थादों आरोना, ओमफ्राय उखैनाय समावसो गाबदों। एसे गाखोनाय समाव एसे गाबदों, ओमफ्राय ओंखारनाय समाव एसे माबादोंमोन आरो, खिन्थु बिदि गाबाखै। न'आवहाय जेरैबायदि उखैब्ला गाबोमोन बेबायदिनो गाबदों बिसोरो दसे दसे आरोना। ओमफ्राय बांसिन समखौनो बिसोर उन्दुदों आरोना। ओमफ्राय गथ' लानानै फैबा बिराद जारला जायो आरोना। दिनै फ्लाइटआवहाय आङो उन्दुगोन सानदोंमोन, नाथाय उन्दुनोनो मोनाखिसै। मानो होनब्ला बिसोरनि खिनाय हासुनाय डाइपार चेन्ज खालामनाय बेफोरनो सोलिगासिनो दंमोन। न'आव जेरैबायदि थायोमोन बिदिनो थाबाय थानांबाय आरोना दिनैहाय। ओमफ्राय फार्स्ट टाइम आङो फ्लाइटनि वाशरुमावहाय हाबदों, ओमफ्राय वाशरुमा फिसा फिसा जायो आरोना राजा, बिराद फिसा फिसा जायो। बाट बेवहायलाय अबाव न'नि बायदि गिदिर टयलेट मोननो, नङा होमबा? ओमफ्राय बे वाशरुमावहायनो बेबिफोरनिबो डाइपार चेन्ज खालामनो थाखाय मोनसे टेबोल बायदि, माने बेखौ वाल मा होनगोन, केबिन, एक्सट्रा केबिन दङ आरोना, ओरै माबानानै होनांगौ आरोना। ओमफ्राय बेहाय बेबिखौ फुथुनानैहाय माने नोङो डाइपार चेन्ज खालामनो हायो आरोना। ओमफ्राय जों डाइपार चेन्ज खालामनाय समाव दिनै बिराद मावदोंमोन आरो फ्लाइटआहाय। ओमफ्राय एयार हस्टेसफ्राबो बुंबाय थादोंमोन भेरि केयारफुल मेम होननानैहाय। ओमफ्राय जोंबो केयारफुल थानानैनो माने चेन्ज खालामबाय आरोना डाइपारखौ सानैनिखौबो। ओमफ्राय नोंथांमोना जुदि बेबिजों माब्लाबा ट्रेभेल खालामोब्ला डाइपार, वाइप्स, ओमफ्राय खोमायाव लाग्रा बे कटन बेखौ लाफाथार। आरो पेसिफायारबो लायो होनो आरोना मानसिफ्रा, जेब्ला माने गाखोगोन आरो लेन्डिं जागोन अब्ला माने बेखौ खुगायाव सोनानै होनांगौ आरोना गथ'नि, होमबाना बियो सोबनाय बायदि खालामबाथाय माने बे ताल मारिनाया गैया जायो होनो आरोना। ओमफ्राय आरो गाइखेरबो दौनो हागोन नोंथांमोना, आङो गाइखेर दौनानै होदोंमोन बिसोरनो।
बिदि बांद्राय जेबो मोनाखिसै गथ'फ्रा मोजाङैनो थांबाय आरोना बिसोरनि एक्सपिरियेन्सआबो दा बिसोरथ' मिन्थिया फोरमायनोबो रोङा आं जिबायदि नुदों बेबायदिनो नोंथांमोननो फोरमायबाय आरो दिनै मोनसे मोजांबो जादों जे जोंथ' फुङावहाय जेबो जानानै फैयाखैमोन नालाय ओंखायनो जोङो मोजां जानायनि सिगाङावनो फार्स्टआव माबाखौ खिन्थानो आङो एयारपर्टआव जानायखौ एयारपर्टआवहाय माने जोङो जानो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय जानो नागिरनायावहाय बिदिनो आंथ' जेबो टेक्स सेक नायाखै डाइरेक्ट मोनसे दखान होननांसिगोन आरोना स्टल होननांसिगोन स्टलावहाय हाबबाय ओमफ्राय स्टलाव हाबनानैहाय दामफोरखौ नायबाय मेरला दङ आरोना ओमफ्राय जेब्ला आङो जिनिसफोरखौ लाखांबाय जानो नागिरबाय अब्लासो आं टेगखौ नायबाय बे टेगआ जादोंमोन स्टारबाक्सनि मालाबाबो स्टारबाक्सआव थाङाखैमोन माने बेयो आंखौ जे मालाबाबो लाङाखैमोन नालाय जेरावबो दामि हटेलाव जों मालाबाबो थाङाखैमोन आरोना ओंखायनो जानायबो जायाखैमोन आरो जोङो गोनांथिबो सानाखैमोन आरोना जोंनि थाखाय साहायानो न'नि साहायानो मोजांमोन आरो दखाननि 10 थाखा 15 थाखानि साहायानो मोजां ओमफ्राय फार्स्ट टाइम दिनै स्टारबाक्सनि मा जाखो कफि ओमफ्राय बे माबा जाबाय सेन्डविच जाबाय आरोना सेन्डविचआथ' गोथावमोन ओमफ्राय कफिखौथ' आङो मा होनो दामा कफि मोननैजों सेन्डविच मोननैजों गासै जादोंमोन 1297 रुपिस हटेलावनो बेजों गोग्गो ओंखाम मोनजायो हटेलाव बाजै हटेलाव खथ' गोथाव साब्रै साबा जानो हायोमोन जों बे थाखाजों स्टारबाक्स लायनि हायोमोनथ' आरो ओमफ्राय दे मालाबा बिदिनो एक्सपिरियेन्सबो लानांगौना जाहाथे माने उनावहाय जानो लोंनो गोसो जाया आरोना ब्रेन्डखौ नायनानैहाय आंथ' ओरै सानबाय जाखांनायनि उनावहाय माने सेन्डविचखौथ' गोथाव मोनदों आङो मोननाया ओमफ्राय बाट कफिखौ बांद्राय आङो एथ' फसायासै आरोना मा थिक आलदा कफि फ्लेभारनि कफिया गोथाव जानो हागौ जों लानाय कफिनि फ्लेभारा गोथाव जायाबो जानो हागौ आरोना ओमफ्राय आं सानबायखि मानसिफ्रा जे बुङो स्टारबाक्सनि बे माबाया कफिया आंनि फेभरेट होननानै बे दा ब्रेन्डखौ नायनानैसो बुङो नों थारैनो गोथाव मोनमारोथाय जोंथ' गोथाव मोनाखै नोंथांमोना बिदिबो जानो हागौ ओमफ्राय नोंथांमोना जुदि गोथाव मोनोबा खिन्था ओमफ्राय मा फ्लेभारना गोथाव खिन्था जाहाथे माने नेक्स्ट टाइम जुदि लोंनाय जायोब्ला बे फ्लेभारखौ माने लोङो आरोना आङो टफिनाटमोन ना टफिनाटनि कफिमोन अके जोंना टफिनाटनि कफिमोन बेनोमोन आरो ओमफ्राय नेक्स्टआ जाहैबाय फ्लाइटआव आरोना फ्लाइटआवबोथ' जोङो साहा लोंदों आरोना माने उखिनायाथ' जोबाखैमोन नालाय मसाला टीमोन ना 200 थाखानि 200 आरोना बियो मसाला टीया 200 कापसेयावहाय बेसे गिदिर जायो आरोना कापा नोंथांमोना नुखादों भिडिअआवहाय आं देखायदोंमोन आरोना ओंखामनि दाम सायानो नुबाय औ ना 200 थाखायाव बाजै हटेलावहायबो मोनजागोन आयावबो ना औ निरामिस दहाय 150 जादों ओमफ्राय दाना बांद्राय गिदिरबो नालाय आङो बांद्राय लोंनोबो हाया ओंखायनो माने मोननैल' मोनसे लाबावनोसै होननानै सानबाय आरोना राजाया मोनसे लाखांबायमोन ओमफ्राय आङो आइनि थाखाय मोनसे लानो नागिरबाय आरोना बाट बे समावहाय बे एयार हस्टेसा माने फ्रियाव होबाय आरोना आंनो आं अनलि 1 हरबावदो होनबाय आरो ओमफ्राय एयार हस्टेसा बुंबाय you can take 2 होनबाय आंनो ओमफ्राय from my side ओमफ्राय आङो मा होनो आरो दे होमबालाय होननानै थेंक इउ स' माच होननानै एक्सेप्ट खालामबाय आरोना खिन्थु आं सानदोंमोन मोननैनि होनो नांगोन खोमा होननानै फैसाखौ नाथाय बियो 200ल' लाबाय सासेनिल' ओमफ्राय जोङो लोंदोंमोन गासै 600नि थ' 400नि बियो जोंनो फ्रियावनो होबाय आरोना गावनि साइडनिफ्राय थ' थेंक इउ बे मिस एयार हस्टेसनिसिम बियो दार्जिलिंनिनो आं बिनि नामखौ मिन्थियासै ओमफ्राय बेबिफोरनि गाइखेर बानायनायावबो बिसोर हेल्प खालामदों बिराद मोजां मोनदों आरोना आङो बिसोरनि हस्ट खालामनायखौ आरो जोंजों खाथियाव थानाय आंकोलाबो बिराद मोजांमोन जायखौ नोंथांमोना
नुदोंना नुवाखैथाय भिडिअआवहाय आं मिन्थिला एडिट खालामबासो मिन्थिगोन खिन्थु बियो बे खोरखि जिङाव जिरायदोंमोन नालाय ओंखायनो बियो बे भिउखौ माने खेबनानै होदोंमोन आरोना सुइटथारमोन मानसिया शिलंनि आरोना आरो बेहाबो टुइन्स बेबि दंमोननो बेखौनो बिथाङा फोरमायदोंमोन ओमफ्राय गोबां रायलायबाय भिडिअखौ आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाला नेक्स्ट बेरायब्ला नोंथांमोननो आङो भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन चेन्नाइखौहाय दायो जोङो गावनि पार्सनेल खामानिखौ मावग्रोनानै लानोसै नोंथांमोना बोर साबस्रि हरदो जाहाथे जोंनि खामानिया साक्सेस जायो जों जि खामानियाव फैदों बेयो जाहाथे मोजाङैनो मोजां जाफुंनानै जोङो न'सिम थांफिननो हायो ओमफ्राय भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय